खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। फिन आरोबाव सोमजिदों बिटिसिआव गिख्रंथाव जाथाय। थांनाय मैयानि बेलासि समाव चिरां जिल्लानि दुनाबारि आरो उत्तर रुनिकाटा गामियाव सोमजिदों मोनसे दुंहाव थासारि। दुनाबारि गामिनि प्रमद ब्रह्म पाटगिरिनि नखर आरो उत्तर रुनिकाटा गामिनि उमा चन्द्र गोबां नार्जारी बिथांमोननि धोन सम्पतिफोरा सेवहांगार जायो। नाथाय मानो खालामदों आरो सोर खालामदों? बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोंनि सिंनि दुनाबारि आरो उत्तर रुनिकाटा मोननै गामियाव जादों। दुनाबारि आरो उत्तर रुनिकाटा मोननै नखरनि गेजेराव जानाय जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला प्रमद ब्रह्म पाटगिरि बिथाङा थाइखाजरा आबादारि कपारेटिभ ससाइटिनि नेहाथारि बिबानाव थानाय सासे सोद्रोमा आरो उमा चन्द्र नार्जारी बिथाङा आफादगिरि बिबानाव थानाय सासे सोद्रोमा। गुबै जाथाया बुंनो थाङोब्ला थाइखाजरा आरो रुनिकाटा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे थाइखाजरा आबादारि कपारेटिभ ससाइटियाव रां जमा खालामनानै दोनदोंमोन। नाथाय बिथांमोना रांखौ सम मथे मोनफिनैलाय खौसे ओंखारबोनानै प्रमद ब्रह्म पाटगिरि आरो उमा चन्द्र नार्जारी बिथांमोननि न'आव फैनानै बिथांमोननि न' बां लोंग्रा दैखरजों लोगोसे गोबांथार मुवा बेसादजों आरोबाव बायदिसिना एबा माखासे न'आव फैनानै दोननाय अमा बायदिफोरखौबो बुथारनानै गारना गालांदों होनना मिथि मोन्दों आरो गोबां रोखोमनि मुवा बेसादखौ गारहरना खहा खालामदों। दिनै IPL फाइनाल बादायलायनाय जागोन। गुजरात टाइटान्स आरो RCBनि गेजेराव जागोन फाइनाल बादायलायनाया। मोनाबिलि 7:30 रिंगा जानाय लोगो लोगो फाइनाल बादायलायनाया जागोन। आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जागोन फाइनाल बादायलायनाया। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ देरहागोन होननानै सानो? दिनै जागोन IPL फाइनाल बादायलायनाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। चिकना जोहोलाव माहारियारि पार्कनि सिकनाझार हाग्रामा ओनसोल सरलपारायाव थांग्रा लामायाव मासे सनाथि गाबनि मोख्रा थामहिनबा गल्डेन लांगुरखौ थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सानफ्रोमबो सान हर थि समाय सिमा गैयाजासे हान्थामेला खालामनाय गोख्रै खारथिजों गारि सालायनायनि जाउनावनो जिब जुनारफोरा जाब्रबथायजों मोगा मोगि जानायखौ बांसिन नुनो मोन्दों। बेबादिनो सिकना जोहोलाव माहारियारि पार्कआवबो गल्डेन लांगुरा गारिनि जाब्रबथायजों थैदों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। आसाम फिसारिज डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडनि सोरखारि रां बाहायनायाव गुलाय गुजाय खालामग्राफोरनि गुबै दायनिगिरिनि गेजेराव सासे एबा बै समनि AFDCLनि प्रजेक्ट डाइरेक्टर पद्मकान्त हाजरिकाखौ आरोबाव उरिष्यानि पुरीनिफ्राय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमआ मैया हमबाय। थांनाय हराव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि हान्जाया पुरीनि कर्टआव हाजिर खालामो। कर्टआ दायनिगिरिखौ गुवाहाटीयाव लाबोनो थाखाय 4 साननि ट्रेनजिट रिमान्ड होदों। बे समाव फिन आरोबाव AFDCLनि सोरखारि रां जाखर सासेबाव गुबै दायनिगिरिखौ पुरीयाव हमदों। मोनद' हारिनो ST होनो आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिखौ होबथानो थांनानै खैफोदाव गोग्लैदों फरायसाफोरा। नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 29 नभेम्बराव BTC नेहाथारिखौ गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसाफोरा गाग्लोबदोंमोन। जाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा बेनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायखौबो नुनो मोन्दोंमोन आरो बै सानखालिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिया ट्राइबेल फरायसाफोरनो रादाय होदोंमोन रावबो फरायसाफोरखौ केस होनाय नङा होनना। नाथाय बेनि सोलाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सोरखारा बेनि सायाव नायबिजिरनायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो सासे फरायसानि फेसबुक पस्टनि गेजेरजों BTC सेक्रेटारिखौ गाग्लोबनायनि दायाव सा 22 ट्राइबेल फरायसाफोरखौ फैगौ 17 जुन 2022आव हाजिर जानो बिथोन क'क्राझार सिजन कर्टनिफ्राय होननानै लिरनायखौ नुनो मोन्दों। जेराव सुरेश बसुमतारी मुंनि सासे लाइमोना गावनि फेसबुक पस्टआव बेबादि लिरदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा
थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203586 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।